ब्रह्मनो UPPL हान्जानो UG ब्रह्मनो गोजोन सान्थि खौसेथिनि गोसो गोरबो अननाय होनानै ट्रेक्टरनि सावगारियाव थोजासे भट होना देरहाहो दिनि क'क्राझार समस्तिनि रायजो राजाफोर UPPL हान्जानो UG ब्रह्मनो UPPL हान्जानो UG ब्रह्मनो हारि थांनाय थैनायनि बाथ्रा दंसै हारिखौ रैखाथि होनायनि गोनांथि दंसै हारि थांनाय थैनायनि बाथ्रा दंसै हारिखौ रैखाथि होनायनि गोनांथि दंसै मोजां दैदेनगिरि मोजां बिजाथि लकसभायाव MP दैथायहरना बड'फानि सिमां आरो मुंख्लंफोरनि मिजिंखौ मोगथाङाव जाफुंहोथारखिनि UPPL हान्जानो UG ब्रह्मनो UPPL हान्जानो UG ब्रह्मनो गोजोन सान्थि खौसेथिनि गोसो गोरबो अननाय होनानै ट्रेक्टरनि सावगारियाव थोजासे भट होना देरहाहो दिनि क'क्राझार समस्तिनि रायजो राजाफोर UPPL हान्जानो UG ब्रह्मनो UPPL हान्जानो UG ब्रह्मनो गोदान रायजो सोरजिनायनि सानथि खाफ्रानांगोन नों दानागार आं दानागार अनलायना हाबा मावनांगोन गोदान रायजो सोरजिनायनि सानथि खाफ्रानांगोन नों दानागार आं दानागार अनलायना हाबा मावनांगोन गोग्गो राजखान्थि हान्जानि गेजेरजों लकसभायाव दैथायहरना बड'फानि सिमां आरो मुंख्लंफोरनि मिजिंखौ मोगथाङाव जाफुंहोथारखिनि UPPL हान्जानो UG ब्रह्मनो UPPL हान्जानो UG ब्रह्मनो गोजोन सान्थि खौसेथिनि गोसो गोरबो अननाय होनानै ट्रेक्टरनि सावगारियाव थोजासे भट होना देरहाहो दिनि क'क्राझार समस्तिनि रायजो राजाफोर UPPL हान्जानो UG ब्रह्मनो UPPL हान्जानो UG ब्रह्मनो